खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लानानै फैगासिनो दङ। बिथांनिनो फ्लुट कभार साहा हिमालय हाजोआव नायलांगोन होनना आसा खालामो। बेनो आंनि गिबि ब्लगबो जागोन आरो। चलो बेबी थाव सोबाय जों बेंटलाव। जों शुटखौ तुर्की पस्टनि जायगायाव लाहैगोन दाकारि। दा जों बेंटलनिफ्राय दाकारसिम थांगासिनो आरो। बागाव पाइलट बागाव। बिथां एक्टरा हनै बे फैसा गारनायानो आरो आर्टिस्टआ। जोंनो माथो साथा हमा होग्रासो। बा दंफाङा जोबोर मोजां रे। थुक्राझाराव दं बे दंफां रायजोफोर। थुक्राझारनिफ्राय फैनानै लामायाव थाङै पाइलट ओंखारनायखौ उराय लेखा बानायनाय। लामायाव गराय नुगोना गराय गुफुरनो हेल' सान्टिपुर फैबाय। सान्टिपुर बाजारा जोबोर गिदिर जायो। देवस्रि दालां मोनफैबाय। फैयै सान्टिपुरनिफ्राय देवस्रि दालां। वाव गोजाननि हाजोखौ बारा सिनायाखिसै। केमेरायाबो दाम खमि दा। केमेराथ' नङा मबाइलसो। हेल' वाव आसोलफोरनि गस्लायाव उरायलायदों हनै। हालायलै एक्टरफोरजों मा लाखोब्रा। बिस्थिबार बारायावहाय दाकारि बाजार जायो आरो। ओंखायनो एसे बिहिरबो लामाफ्राबो गारि होंगो दोंगो। बे गेलेनाया मोनाबिलि पिकनिक स्पट। दा फोसाबगासिनो मोनाबिलि पिकनिक स्पटआ। बेवहायबो लाहैगोन जों टाइम मोनोब्ला शुटखौ। लामायाव सारा जोंखौ लाखिदों माने जोंखौ सोंदों आरो जास्ट कनफार्म खालामदों नोंसोर बहा थांगोन। ओमफ्राय जोंथ' खिन्थाबाय तुर्की पस्टआवनो थांगोन जोंथ' लकेलनिनोखा। लकेलावनो शुटबो खालामो जों बारलांबायलै होनबाय दे होमबालाय थांदो होनबाय आरो सारा। मोजांनि थाखायसो जिखुनु हेलमेट दि कम्पालसारि गारिनि मानि डिएलनि मानो पलिउसन माबा माबि लाफाजोबखानांगौ आजिखालि। आरो नांगौ बुस्थुखाबो नालाय जेरै रुल्स एन्ड रेगुलेसनाव दंखायो। जायगानिबाबो खम बेसेथो इसोरबो माबा। इन्डिया गेट मोनफैबाय। इन्डिया गेट मोननानै आखेम थोर सोमावबाय आंना। आये सेसखा।
फाइनालि ओरैबायदि फैयो भुटान गेट मोनफैबाय। भुटानाव हाबा आरो भुटाननि लेफ्ट साइडजों लामा दङ, बेजों थांगोन भुटान गेट सेर बाब्रे भुटानाव हाबफैगारिफ्रायथ' गोबां आरोना जोबोद भिर जायो। बाजा दिनबोना ओमफ्राय बिदिनो टुरिजम भिजिट खालामो ओमफ्राय लेफ्ट साइडजों भिडिअ खालामनो दोनो कयेक्टर हाथी एलिफेन्ट सिरि थांदों जोङो आरो सिरि मोनफैगोन होला फ्रिंगट होनो गोसो जाबा लामाया बारा मोजां नङाना ओरैबायदि बेखायनो सिरि थांदों। 2 किल'मिटार जागोन खोमा लामाया, मिथिया बेसे गोजान जागोन। 2 किल'मिटार सामथिं मर्देनबो जानो हागौ, एसे बाराबो जानो हागौ, एसे खमबो जानो हागौ, गला बुंनो हाला। नेटबो नाङा जाहैबाय, टाइमबो नायसै, टाइमाबो 8टा जायो। फाइनालि जों लकेसनाव सफैबाय। बेखौनो तुर्की बस्ती। मोजाङानो जायगायालाय, दै गैया आरो दैया रानबाय। हाजोआनो बिराद मोजां समायना। वाव, ओरै फारसेजों बारलांब्ला मोजां जागौमोन आरो फारसेजोंबो हेभि जायगा दङ, ओमफ्राय नांस्लाबलायला।